मोनसे गिख्रंथाव खौरां इउक्रेनाव रासियानि गिख्रंथाव गाग्लोबनाय रासियानि रौनियाफोरा राजथावनि कायेभजों लोगोसे इउक्रेननि गोबां नोगोरफोराव गिख्रंथाव गाग्लोबदों। नंगौ, थांनाय हराव इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनाया साग्लोबदों। थारैनो रासियानि मिसाइलआ इउक्रेननि खावसे बाहागोखौनो सिलिंखार खालामदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बावैसो सिगां एबा 6 आगस्त खालि रासियाखौ इउक्रेनआ गाग्लोबदोंमोन। नंगौ, इउक्रेननि रौनियाफोरा रासियानि कुर्स ओनसोलाव गाग्लोबदोंमोन आरो इउक्रेनआ जुथाइ रायजो आमेरिका आरो सोनाबारि हादोरफोरनि मददजों रासियानि गोबां बिल्डिंफोरखौ गाग्लोबग्रोदोंमन। बेनिनो फिननाय महरै रासियाया इउक्रेनाव फिन गिख्रंथाव गाग्लोबफिनदों, जायनि जाहोनाव इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनाया साग्लोबसारदों। लोगोसे खौरां मोननाय बायदिब्ला इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनायाव 4 सुबुंनि जिउ खहा आरो 1000निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जायो। मोनसे गिख्रंथाव खौरां इउक्रेनाव रासियानि गिख्रंथाव गाग्लोबनाय रासियानि रौनियाफोरा राजथावनि कायेभजों लोगोसे इउक्रेननि गोबां नोगोरफोराव गिख्रंथाव गाग्लोबदों। नंगौ, थांनाय हराव इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनाया साग्लोबदों। थारैनो रासियानि मिसाइलआ इउक्रेननि खावसे बाहागोखौनो सिलिंखार खालामदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बावैसो सिगां एबा 6 आगस्त खालि रासियाखौ इउक्रेनआ गाग्लोबदोंमन। नंगौ, इउक्रेननि रौनियाफोरा रासियानि कुर्स ओनसोलाव गाग्लोबदोंमन आरो इउक्रेनआ जुथाइ रायजो आमेरिका आरो सोनाबारि हादोरफोरनि मददजों रासियानि गोबां बिल्डिंफोरखौ गाग्लोबग्रोदोंमन। बेनिनो फिननाय महरै रासियाया इउक्रेनाव फिन गिख्रंथाव गाग्लोबफिनदों, जायनि जाहोनाव इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनाया साग्लोबसारदों। लोगोसे खौरां मोननाय बायदिब्ला इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनायाव 4 सुबुंनि जिउ खहा आरो 1000निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जायो। मोनसे गिख्रंथाव खौरां इउक्रेनाव रासियानि गिख्रंथाव गाग्लोबनाय रासियानि रौनियाफोरा राजथावनि कायेभजों लोगोसे इउक्रेननि गोबां नोगोरफोराव गिख्रंथाव गाग्लोबदों। नंगौ, थांनाय हराव इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनाया साग्लोबदों। थारैनो रासियानि मिसाइलआ इउक्रेननि खावसे बाहागोखौनो सिलिंखार खालामदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बावैसो सिगां एबा 6 आगस्त खालि रासियाखौ इउक्रेनआ गाग्लोबदोंमन। नंगौ, इउक्रेननि रौनियाफोरा रासियानि कुर्स ओनसोलाव गाग्लोबदोंमन आरो इउक्रेनआ जुथाइ रायजो आमेरिका आरो सोनाबारि हादोरफोरनि मददजों रासियानि गोबां बिल्डिंफोरखौ गाग्लोबग्रोदोंमन। बेनिनो फिननाय महरै रासियाया इउक्रेनाव फिन गिख्रंथाव गाग्लोबफिनदों, जायनि जाहोनाव इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनाया साग्लोबसारदों। लोगोसे खौरां मोननाय बायदिब्ला इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनायाव 4 सुबुंनि जिउ खहा
आरो 1000निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जायो। मोनसे गिख्रंथाव खौरां। इउक्रेनाव रासियानि गिख्रंथाव गाग्लोबनाय। रासियानि रौनियाफोरा राजथावनि काइभजों लोगोसे इउक्रेननि गोबां नोगोरफोराव गिख्रंथाव गाग्लोबदों। नंगौ, थांनाय हराव इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनाया साग्लोबदों। थारैनो रासियानि मिसाइलआ इउक्रेननि खावसे बाहागोखौनो सिलिंखार खालामदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बावैसो सिगां एबा 6 आगस्त खालि रासियाखौ इउक्रेनआ गाग्लोबदोंमोन। नंगौ, इउक्रेननि रौनियाफोरा रासियानि कुर्स ओनसोलाव गाग्लोबदोंमोन आरो इउक्रेनआ जुथाइ रायजो आमेरिका आरो सोनाबारि हादोरफोरनि मददजों रासियानि गोबां बिल्डिंफोरखौ गाग्लोबग्रोदोंमन। बेनिनो फिननाय महरै रासियाया इउक्रेनाव फिन गिख्रंथाव गाग्लोबफिनदों, जायनि जाहोनाव इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि बेरफ्रुसारनाया साग्लोबसारदों। लोगोसे खौरां मोननाय बायदिब्ला इउक्रेनाव हरसे गिख्रंथाव मिसाइल आरो ड्र'ननि